जों दिनै रामभद्र बिसिआव सफायजाक आरो सुदै रों रियां सिनि बुखकजों थांनाय उइक थैमानि जों बनि नखङाव जों दिनै फाइलायखा बिजित बो खायतै गे खाना के बिनि 13 दिन गे बनो जों सिनि तिप्रा मथानि अंगै जों चुबा चुक खालायना फायखा बो एक्चुअली ते साना थांके और चिनि चेयरमैन चिनि नबजय रियां बिनि बसला चिनि बके चिनि चेयरमैन बिनि नखङाव जों फायो गे चिनि बरक बा चेयरमैन हिंपो मेंबर हिंपो गोरैसि गोबां गोरैजा गोबां के जों बुबाग्रानि जे आइडियोलॉजी न रगैनो जों तिनि जरातै करबक साब डिविजन चिनि बरेगि दुगान जों चुबा चुग्रै दंगो ते बसकांबो रनाय हायके जों किसाले खाकसामा फायो जों चिनि तिप्रासा चिनि जत जों जाति न तुई जों काम खालायमानि जों त्रिपुरा रियां जमातिया मक देबबर्मा हियावै जों तिनि जरातै चिनि करबक साब डिविजन हायकेन चलि दंगो हामबायरनाय चिनि प्रेसिडेंट चिनि हिरण्मय त्रिपुरानोबो कारण बनि तुइदुलमानि एकदम काहाम अबनि बागै जों तिनि जत जागानो जों जत पारा हिंदी जत बिसि 30टा बिसिनो जों हाबै दंगो हायके चिनि लीडर रंनो बां हामबायरनाय बरबो पब्लिक रबे कम्युनिकेशन दंगो काहाम हामिया जत जों बुबाग्रानि गुबै लामा हिमैनो जों जत जागानो कक थाइसाके जों फाय रफायो अरो फायसाव बजे चिनि लीडर रबो चिनि वारिस रबो फायजाक जों बरंनि नखङाव तिनि बेलावनो खाकसांखा हायके बसकां सालाबो जों हायकेन रै थांनाय जत जागानो तानि हिंखांके बुबाग्रानि जे कक कायसा सामानि जों पगया ताबो आं रिपिट खायनाय बनो गोरै कांगाल गोबां चिनि तिप्रासराव नरक अर थाङै बिजित खायदि जे मानसक जों बयहाके 10,000 20,000 माया फानो जों जे याक चुमानि तै जों तिनि बरंनो रफायका तै ते किसा मुइ रक जों तुइ रफायका जे फारिमानिसे गे जत जागासे जों हायकेन रै थाङो असुक बाय गोरै समयो जों माइरं 50 केजि फानो हिंदी बा आलु बस्ता थाइसा फानो हिंदी अम मानखांके बेलायनो चिनि बरक गोरै समयो मानखांके बेलायनो बखाले किसा सानथिंगो अम सिर बुबाग्रानि कक बायसि गे जों ताबो हामबाय जों बुबाग्रा न रोनाय असनो सावै आं नारांनाय चिनि चेयरमैनबो बारकेना खाकसाय मातो हा चिनि करबु सा डिविजन ते बिरागी दोगानि चिनि लीडर फाये जोंनो हेर खेपे मा बनाओ बारके खाकसाय माता जे थैनायले निले तमाखलाय आइने आमु के तिनि ब करबुक डिविजन नि तिप्रामथा नांखु एसकांले केसो पाति नांखु फामिले तो के आपन नांखु मखले ना